दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय जोङो बर' हारिखौ बाथौ धोरोमनि बिथाजों जोबोद ग्रोम ग्रोम खालामनो थाखाय मोनसे एक्सन प्लेन लादों। बे एक्सन प्लेनाव जोंहा मोनसे गोथार थांखि दङ। जोंहा हारिखौ जौगाहोनायनि मिशन आरो भिजन दं। बे जाथिखौ बोरै गोजौआव लांनो हागोन बेबायदि मिशन आरो भिजन दं, नोजोर दं। बे मिशन आरो भिजनखौ लानानै जोङो बे सुबुं फोजाखांनाय गौमा मेलखौ लादों। जाहाथे बे सुबुं फोजाखांनाय गौमा मेलनि गेजेरजों बाथौ धोरोमनि सायाव जोंनि मानसिफोरा रावबो बेले बेजे साननाय लानो हाला, रोखा जाथे जानो हायो। बाथौ धोरोमा जोंनि आंगो धोरोम। बे आंगो धोरोमाव गासिबो दंजोबो। जोंहा बाथौ धोरोमनिख्रुइ साबसिन धोरोम मुलुगाव गैया। जों उजिनानै मोननाय धोरोमानो बिनि बयनिख्रुइ मोजांसिन धोरोम बेनो बर'नि बाथौ धोरोम। आरो बेखौ जोङो रावबो नागारा। बेबायदि साननो हानाय गियानखौ जों रायजो राजानि खाथियाव लांनो थाखाय बे मिशन आरो भिजनखौ लानानै नैबे बाथौ धोरोमनि जिथु गौमा सुबुं फोजाखांनाय मेल बेखौ जोङो लादों, बाहागो लादों। आइ आफा रायजो राजाया निस्सय जों मा मावनो नागिरदों, जोंनि थांखि आरो जोंनि मावनायफोरखौ नुनानै गोजोनदों हयथ', बेनिखायनो फैदों। जोंथ' रायजो राजाखौ खावलायनो मथे फैदों, जोंबो गोजोनबाय। नंगौ, आइ आफा रायजो राजाया नैबे दुलाराय बाथौ गौथुमा जिथु मावबाय थादों सैथोखौनो मावदों आरो नंगुबैखौनो मावदों। आरो बाथौ धोरोमनि आसोल मावथिफ्रा बेयावसो दं। बे खोथाखौ बिथांमोना बुजिनानै फैदों। दिनै आं मिथिनायाव दिनै बे सुबुं गौमा फोजाखांनाय मेलाव 10,000 डेलिगेट जादों। 10,000 डेलिगेट जादों। कुमुरिघाटानिफ्रायनो 13 खान बास, गंथाम उइंगार आरो गारि फिसाथ' हिसाब गैया फैदों। आरो तेजपुर सनितपुर जिल्लानिफ्राय फैदों, गुवाहाटि जिल्लानिफ्राय फैदों, उदालगुरि जिल्लानिफ्राय फैदों, लखिमपुर जिल्लानिफ्राय फैदों, बाक्सानि माने बजारनिफ्राय फैदों, ओरैहाय गेजेर बाक्सानिफ्राय फैदों, गोबां सहजाव फैदों। क'क्राझार माने गसाइगावनिफ्राय फैदों, आरो ओमफ्राय बिजनिनिफ्राय फैदों। थान्दै जथुमाव जोङो दौरि बे आसारि गोथारि बिथांमोनखौ बर'नि आसारि गोथारि दौरि नोंथांमोनहा दौरि जानानै आइ आफा रायजो राजाखौ माबोरैहाय समाजखौ दैदेननांगौ बिनि सायाव जों बिथांमोनखौ कचिं होदों। बे समावबो जोङो बेबायदि सम सम सुबुं फोजाखांनाय मेल लागोन। आरो बिनि बादै बे सुबुं फोजाखांनाय मेलखौ मेलनि गेजेरजों मानसिफोरखौ जांख्रिखांनाय लाबोनानै जोङो मोनफा दांथाइ बादा खालामनानै दौरिफोरखौ फोरोंगोन, आसारिफोरखौ फोरोंगोन, गोथारिफोरखौ फोरोंगोन। बयनिबो बावनाय थिनाया जाहाथे एखे जायो, बयनिबो साननाय हनाया जाहाथे एखे जायो, रायसंनाया एखे जायो, नेमखान्थिया जाहाथे एखे जायो, बेफोरखौ जोङो ट्रेनिं होगोन। आरो ओमफ्राय लिडारशिप ट्रेनिं खालामगोन। जों लिडारशिप ट्रेनिं, बे लिडारफोरखौ माबोरैहाय रायजो राजाखौ दैदेननांगौ बिनि ट्रेनिंखौबो जों होबावगोन। जोङो बेवहाय लाइमोनफोरखौ खालि बे गागि आफादखौ दैदेनहरनायाव, माइनावफोरखौ दैदेनहरनायाव माबायदि गाइड लानांगौ, आनसलिकनिफ्राय बिथांमोनखौ गाइड हरदों। जों ओरै खालामनानै हगार नोंसोर गाइड हिसाबै फै। दा बिथांमोनखौ जोङो बेबायदि गाइड हिसाबै बाहायदों दिनैनियाव। दुलाराय बाथौ गौथुमा लाइमोन हान्जाखौ फोजाखांनो थाखाय, मोजाङै राफोदै खामानि मावनो थाखाय मोनसे एक्सन प्लेननि गेजेरजों मडिउल तैयार खालामखाबाय। आरो माइनाव हान्जाखौ बोरैहाय राफोद खालामनो बिनिबो मडिउल तैयार खालामखाबाय। बे मडिउलनिफ्राय लाइमोना मा मावनांगोन, माइनावा मा मावनांगोन बेखौ जोङो बिसोरनो गाइड हरसिगोन। बे मथेसो खारगोन। जेब्लाबो जोङो मोनसेबो हान्जाखौ जोङो उनफिननानै गालाङा। लाइमोनखौबो लांफाबाय थागोन, गागिखौबो लांफाबाय थागोन, आरो बेजों लोगोसे मावफुं आफाद दङ बेखौ लांफाबाय थागोन। ओमफ्राय धोरोम सामलाय आफाद, जेरैहाय गोथारि हान्जा, सासे गाहाय गोथारि, 4 लेङाइ गाहाय गोथारि, जिल्लायाव 2 लेङाइ गोथारि, आनसलिकआव 2 आखान्थि गोथारि, बियाबाव गामियाव 1 आसारि, सासे दौरि, 1 दौसि, बिसोरखौ कमनलि एकदम एपइन्टमेन्ट होनानै जोङो ट्रेनिं होगोन। आरो बेनिफ्राय बिसोरखौ गाइड खालामनो थाखाय सेन्ट्रेलाव 2 गाहाय दङ। बे 2 गाहाया जाबाय गाहाय फोसावगिरि आरो 1 लेङाइ गाहाय फोसावगिरि। बिथांमोनहा गौथुमनि गागि आफादनि दैदेनगिरिखौ जोङो गोरा गाहाय नाम दोनबाय। आरो जोंनि दुलाराय बाथौ गौथुमा बायलाय जिलाय जालिया।
दिनैनिफ्राय गोजोर जाबाय बे गागि आफादा चिरदिन एभारलास्टिं माबाया गोरा गाहाया गाव सोलिनो हाजासिम मावलांगोन मावनो हायै बायदि मोनोब्लासो गाव लिरनानै गाव एपइन्टमेन्ट होलांगोन सोरनो बिबान होलांगोन बेखौ रायजोआ सिलेक्सन खालामनो गाव सिलेक्सन खालामना होलांगोन ओमफ्राय बे 18 जना गागि आफादनि 18 जना जेब्लाबो गोजोर आरो ओमफ्राय दौरि हान्जा गोथारि हान्जा चिरदिन गोजोर सोलाय सोल' जाला आध्यात्मिक बिथिङाव बाथौ गौथुमा माबायदि खुङो आध्यात्मिक बिथिङावथ' जोङो संदाननानै नुबाय बाथौ धोरोमनि गेजेरजों जोङो जायखौ आध्यात्मिक होनदों आध्यात्मिक माने इसोर अधि आत्मा आध्यात्मिक माने ऐश्वरिक गियान बे ऐश्वरिक गियानखौ जोङो दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय संदाननानै रोखा रोखा बुजायगासिनो दं जे दुलाराय बर' हारिया गोदो गोदायनिफ्रायनो इसोर फुजिग्रा मोनसे हारिसो भगबान फुजिग्रा हारि नङा भगबाना जाबाय मानसि इसोरा जाबाय सोरजिगिरि बर' बाथौआरिनि गेजेराव इसोरखौसो जों गाहेला खालामना फुजियो बे बसुमतिनि आलियाव 18 जन जिथु जों खांख्ला थुनानै फुजिदों बिसोर खालि जोंनि गुरु बिसोर जोंनो बिहोमा होलांनायखाय बिसोरखौ जोङो इसोरखौ फुजिनाय समाव लाफानानैसो फुजियो नाथाय बिसोरखौ गाहेला खालामनानै मोनसेबो जों फुजा होआ जेनेबा दिनै मोनसिं सिबोरायनि जन्मदिन मोनसिंनि फुजा गाबोन सिबोरायनि थैनाय दिन सिबोरायनि फुजा बेबायदि जेन' गैया माने भगबान प्रधान फुजा गैया माने बाथौ बोराइ बाथौ बोराइखौ गाहेला खालामनानै फुजिनाय गैया इसोरखौ गाहेला खालामनानै फुजिनायसो जोंनि बाथौ धोरोमा माने बाथौ धोरोमा एक इसोरबाद धोरोम जाफुंसार जाखांनो आलासियाथ' फैबाय बिश्वजित दैमारि फैदों ओमफ्राय MLA सासे फैदों माबानि सरभगनि आरो बेनिफ्राय गुवाहाटीनिफ्राय जनजाति सुरक्षा मन्चनि सासे मन्थ्रि फैदों बिसोरो गावबागाव बक्तब्यखौ लाखिनांबाय नुनायाव बिसोर गावबागाव सार्थखौ लानानै बुंजोबदों गासिबो नाथाय दुलाराय बाथौ गौथुमनि थांखि आरो नोजोरजों बिसोरनि लेक्सारफ्रा गोरोबाखै आरो बेखौ जों जेब्लाबो हमथामना लाया आरो आलासि हिसाबै जों आजावदों नाथाय दुलाराय बाथौ गौथुमा बिसोरनि लेक्सारजों मिसलिड जानांगौ बाथ्रा गैया जाया बर' जाथिया जाया मिसलिड जाला नैबे फिल्डनि गेजेरजों नैबे खौरां बिजोंनि गेजेरजों नोंथाङा रायजोफोरखौ आं बेखौनो बुंगोन दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बे खौरां बिजोंनि गेजेरजों दुलाराय आइ आफा बर' रायजो राजाया बाथौ धोरोमखौ गावनि आंगो बाथौ धोरोमखौ गोरबोजों अनसायनांगौ आरो खौसेथिनि गेजेरजों बयबो एना एनि गैयाजासे ज' जालायनानै फोथायलायनानै आजावनानै फालिनांगौ आरो मुलुगाव जों खौसेथिनि जिथु बान्दो बे बान्दोखौ जों देखायनो हानांगौ बेखौ आङो रायजो राजाखौ खावलायगोन